खौसे जानांगौनि बाथ्रायाव सार्थआव नोंथांमोना सावरायबाय थादोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांमोनखौ बिजेपिखौ नैबे ओनसोलनिफ्राय होखारनायनि थाखायसो जोङो सावरायदों होननानै अजद दैखांदों गोबां बर'। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि आफाद। बर' हारिया जेब्लासिम थागोन, फरायसा आफादा थाबाय थागोन आरो बेनि सिनस्रि आफाद हिसाबै जि दायथ' आफादगिरिया, बे दायथ'खौ समनि खावलायनाय बायदियै, समनि थोननाय बायदियै बिथाङा मावदों आरो जोंनि इउपिपिएल दोलो हिसाबै बेखौ जोङो welcome बानायो। बाथ्राखौ खोनानानै, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खोनानानै दुखु मोनदों। जोङो मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जा खावलायनाय, बर' हारिया खौसे जानांगौ, राजखान्थि दोलोफोरा ज' जानांगौ होननाय बाथ्रा, जोंनि बर'नि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बेखौ जोङो गिबियावनो बरायग्रोखादों। दाखालिनिफ्रायनो जों बे स्टेटमेन्ट होगासिनो, बेयाव जों जेब्लायबो हनमत दङ होननानै। खिन्थु दिनै हरखाबै हाग्रामानि जा मोनसे राव, बे रावा जोंखौ सोमो फोनांदों। एबसुनि खावलायनाय लेखा दिनै हाग्रामाया गाव जा रिप्रेजेन्टेटिभखौ जोंनि खाथियाव थोनहरदों, इउपिपिएल दोलोनि खाथियाव बेबायदियै सावरायदों। खिन्थु बर' हारिखौ जे खौसे जाजानो लुबैया, दिनै हाग्रामानि खुगानिफ्राय बाथ्राया क्लियार जाबाय। मानोना थांनाय एमसिएलए बाइ इलेक्सन, जोंना मन्थु बर' बिथांनि खख्लाबारिनि बाइ इलेक्सन टाइमावबो बिथाङा बे एखे बाथ्राखौनो लाबोनानै बर' हारिनि गेजेराव किक एन्ड किस पलिसिखौ लाबोदों। दिनैबो बेखौनो बिथाङा खालामनो नागिरदों। जेखिजाया बेनि सायाव बर' रायजो राजाया बिसार खालामगोन। 35,86,000 84,062 जोंनि बिटिआर बासि, बे बिटिआर बासिया बेनि सायाव बिजिरगोन। मानोना हाग्रामाया जे थांनाय 17 बोसोराव सान्थि, खौसेथि आरो गोरोबलायनायखौ गोसो जानानै बानायाखैमोन, बे बाथ्राखौ थांनाय जोंनि खख्लाबारि बाइ इलेक्सन आरो नै दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा जोंनि बर' हारि खौसे जानायनि जा बाथ्रा, बिटिसिआव जुगामि सान्थि गायसननायनि थांखिजों जा मावनायनि बाथ्रा, बेनि बेरेखायै बाथ्रा बुंनायखौ दिनै बयबो हमनो हाबाय। गथिखे बिसारखौ रायजो राजाफ्रा होगोन आरो बिटिआर बासिया होगोन। सार, बिथाङा बुंबावदोंदि नोंथांमोननि जे बे बिटिसि समस्थिफ्राव गाव 25था सिट लानानै देरहागोन होननानै बुंदों सार। बिथांनि बाथ्राया जेब्लायबो दुइमुखि। बिथाङा फारनै खर' गोनां जिबौ बायदि, जेरै फारनै खर' गोनां जिबौखौ बयबो गियो, बेफोरबायदिनो हाग्रामाया जे बर' हारिखौ सानसे समाव धंस' खालामनायनि परिकल्पना लादोंमोन, नंखायनो हारिया गिनो गोनां जानानै फैदों। गतिके 25था देरहायोना 40था देरहायो, बेखौ रायजो राजाया 2025 मायथाइनि इलेक्सन बिसायख'थिनि गेजेरजों होगोन। जोङो रायजो राजाजों जोङो मालाबाबो क्लेस जानायखौ लुबैया, हारि गावस्रानायखौ जों मालाबाबो लुबैया। एनडिपिफोरा मोनसे गेरिला ट्रेनिं होयोमोन, जे बे गेरिला ट्रेनिंनि गेजेरजों जोंखौ ओरैबायदि फोरोङोमोन जे रायजो राजाया दै आरो सोमावसारगिरिफोरा ना। दिनैबो रायजो राजायानो दै, राजखान्थिगिरिफ्रा माफा माफा नासो। बे दैयावहा दैया जुदि रानोब्ला, पार्टिकुलारलि बे नानि थाखाय जुदि बे दैया प्रजय्य नङाबा, बा नाया बे दैनि थाखाय प्रजय्य नङाबा, बे नाया हारसिंनो हां सरथे सरथे जानानै थैलांगोन। गतिके दै आरो नाजों बेयो जेब्लायबो सोमोन्दो थायो। दैनि बेरेखा थाङोब्ला नाया बोरियाव हारसिंनो थैखायो। सार, हाग्रामा बिथांनिफ्राय बर' रायजो राजाफ्रा माबायदि सांग्रांथि थानांगौ नोंथाङा सानो? आं बेखायनो बुंबाय, आसामिसाव दैमुखि होननानै बुङो। दैमुखि माने फारनै खुगा, आरो बिथांनि जा साननाय हनाय बुंनाय राव, बेयो फारनै खर' गोनां जिबौ बायदि। गतिके फारनै खर' गोनां जिबौनिफ्राय सांग्रां जानाया जेब्लायबो रायजो राजानि गोनांथि दं।